दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय दा बै एजुकेशन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा तो गाइस आं बागुरुम्बा मेगा रेकर्डनि थाखाय सिलेक्ट जायाखैमोन बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय स' नोंथांमोना टाइटेल थाम्बनेइलाव नुनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअखौ नैबे भिडिअआ लोगोफोर मोननै आपडेट जागोन मोनसेया जाहैबाय गासैजोंबो सिनाय जानाय टप इउटुबार बि बयस ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सासे सिस्टारनि माने बेफोरबायदि बागुरुम्बा ना मोसानाय नामा बेयाव सेलेक्ट जायासै सिस्टारनि भिडिअखौ नायनानै जोङो गासिबो दुखु मोनदों माने सेलेक्ट जायाखै टेट'नि थाखाय सेलेक्ट जायाखै बेफोरबायदि बुंदों आरोना बे सिस्टारनि भिडिअखौ नायगोन दा जों बयनि सिगां जोंहा बि बयसआ एबसुनि बागै डाइरेक्टलि मा बाथ्रा बुंखो बे भिडिअखौ जों नायग्रोना लानोसै आङो नुदोंमोन मिया इउटुब चेनेलाव नुदोंमोन सासे सिस्टार बेफोरबायदिनो पडकास्ट खालामनाय बि बयसखौ पडकास्ट खालामदोंमोन ओमफ्राय एबसुनि बागै डाइरेक्टलि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बे भिडिअखौ मियानो दानदोंमोन खोमा दै जों नुफिनासैमोन दा जास्ट नाव आङो बे इउटुब चेनेलावनो बि बयसनि पडकास्टखौ नुफिननो मोन्दों दा मा बाथ्रा बुंखो जोङो ससे क्लिप नायलांनोसै आरोना गोलाव भिडिअखौ होआ गुबुननि चेनेलनिफ्राय लानानै गोलाव भिडिअ होआ ससे क्लिपखौ नायग्रोना लानोसै एबसुनि बागै मा बाथ्रा बुंखो आरोना नोंथांमोना रं ना राइट बि बयसआ मा बाथ्रा बुंखो बेखौ नोंथांमोना डाइरेक्टलि कमेन्ट खालामनानै आंनो फोरमायहरब्लानो जाबाय दै एसे होनोसै ओमफ्राय जों बै सिस्टारनिखौ नायनोसै आंनो सासे सिस्टारा आंनो भिडिअखौ शेयार खालामहरदों दा बे रियेल सिस्टार नंगौना नङा मिथिला अब्लाबो भिडिअखौ होनाय जासिगोन दा नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा जों भिडिअखौ नायग्रोना लानोसै फैदो एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रोभार्सि बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय दा बै एजुकेशन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन खिन्थु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टिजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिथियो नैबे टाइमाव कन्ट्रोभार्सियेल बेयो खिन्थु बेयो थार बाथ्रा आं जिखिनाखौ नुदों नैबे टाइमाव खिन्थु बेखौ जोङो सानना नायनो गोनां बेफोरो जोङो सानना नायनो गोनां बाथ्रा जों बेफोरखौ माने एकदम बेफोर फिसा फिसा पार्टसफोरानो जोंनि हारिनि बिराद गिदिर गिदिर गोहोम माने एबसु दं तो गाइस आं बागुरुम्बा मेगा रेकर्डनि थाखाय सिलेक्ट जायाखैमोन মই সিলেক্ট নহলো বাগৰুম্বা মেগা ৰেকৰ্ডৰ কাৰণে কাৰণ মই ডেন্স কৰিব নাজানো এনেকে ভাবিছে নেকি আপোনালোকে নহয় গাইস ডেন্সৰ কাৰণে মোক আউট কৰি দিছে হেতু নহয় মোক একচুয়ালি সিলেক্ট কৰা নাই অকল এটা কাৰণৰ কাৰণে আৰু হেতু কাৰণ হল টেটু তো টেটু থকা কাৰণে মোক সিলেক্ট নকৰিল গাইস বডিত বলে টেটু থাকিব নালাগিব হাতত মিন আৰু পিছত নখত বলে জেতুকা থাকিব নালাগিব আৰু পিছত নখ দীঘল হ'ব নালাগিব আৰু নখত কিবা নেল পলিশ থাকিব নালাগিব আৰু চুলিটো দীঘল হ'ব লাগিব চুলিটো মোৰ দীঘলে আৰু চুলিত বলে হাইলাইট থাকিব নালাগিব হাইলাইটটো আছে অলপ চলপ তাৰ পিছত আৰু কিবা হাইটটো থাকিব লাগিব 4.8 তকৈ বেছি মোৰটো 5.2 তাৰ পিছত আৰু শকত হ'ব নালাগিব প্লাস ছুটিটো কেনসেলে আৰু ওখ বেছি ওখ বিলাকো বলে কেনসেল তাৰ পিছত ভৰিৰ নখতো নেল পলিশ আৰু জেতুকা থাকিব নালাগিব প্লাস আপুনি হাতত একো তাবিজ পিন্ধিব নালাগিব হাতত আৰু কিবা ভগৱানৰ যদি ৰছী চুচি বান্ধা আছে যদি হেতুও থাকিব নালাগিব আৰু চুলিটো বব কাট হ'ব নালাগিব এইবিলাক হল ক্ৰাইটেৰিয়া গাইস তো ইয়াৰে এটা ক্ৰাইটেৰিয়াত মোৰ হেতু টেটুটো নেল পলিশটো গুছাব পাৰে আৰু চুলিটোও কলা কৰি ল'ব পাৰে যদি কালাৰ আছে বাট টেটুটো মই গুছাব নোৱাৰিম টেটুটো গুছাবৰ কাৰণে মোক মেগা ৰেকৰ্ডত যিমানখিনি পইচা দিব তাতকৈ বেছিহে যাব মোৰ 3 গুণ বেছি যাব তাতে 25,000 হে দিব কিন্তু মোৰ যে টেটুটো গুছাবৰ কাৰণে যে কেইবা হাজাৰো যাব 60,000 যাব পাৰে এটা সেশনত 10,000 ল'ব বা তাতকৈ বেছিও ল'ব পাৰে কিন্তু এটা সেশনত গোটেইখিনিতো গুছি নাযায় যেনেকা মোৰ স্কিনটো হেনেকা কৰিবৰ কাৰণে তো
এটা সেশনত নহ'ব 5টা 6টা মান সেশন লাগিব তো কেইবা হাজাৰো যাব তাৰপিছত আৰু সিলেক্ট নোহোৱাৰ কাৰণে খং উঠা নাই বেয়া লগা নাই কিন্তু টাইমখিনি ৱেষ্ট হ'ল সেইকাৰণে অলপ বেয়া লাগিছে আৰু প্লাছ চাওক গাইজ কেনেকা কলা হৈ গৈছো কালিতো মোৰ ৰ'দত গোটেই দিনটো থাকি থাকি মোৰ নাক ৰঙা হৈ গৈছে মানে ফাটি গৈছে মানে টেন হৈ গৈছে ৰঙা হৈছে কেইদিনমানৰ পিছত এই ৰঙাৰ পৰা কলা হৈ যাব আৰু হাতখন চাওক না গাইজ মুখৰ লগত নিমিলাই হৈছে দেখকচোন চাওকচোন হাতখনৰ কালাৰ কেনে কলা হৈছো একদম কুলিয়া হৈ গৈছো গাইজ ইয়ে মা ইমান হাতখন কেনে কলা হৈছে চাওক না গাইজ মুখৰ লগত একেবাৰে নিমিলে সানস্ক্ৰীন লগাইও কামত নিদিল গাইজ সেয়ে আৰু টাইম ৱেষ্ট হোৱাৰ কাৰণে খং উঠিছে আৰু মোৰ আগতে ক'ব লাগিছিল নিদিলোৱে হয় টাইম ৱেষ্ট কৰিবৰ কাৰণে তো গাইজ মই আপোনালোকক আৰু ৱৰ্ল্ড ৰেকৰ্ড নহয় সৰি মেগা ৰেকৰ্ডৰ ভিডিঅ' দিব নোৱাৰো আৰু ब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बि भइसनि बागै आं जेबो बुंनांगौ खोथा गैया माने जों बुंनो सानो आंनि बायदिब्ला बि भइसआ जेबो गाज्रि खोथा बुङाखै आरो डाइरेक्टलि बियो एबसुखौ बेफोरबायदि माबानानै सोंखारिना बुङाखै आरोना दा एबसुफोरनि बागैथ' आंबो मा बुंनो आंहाथ' जेबो बुंनांगौ खोथा गैया माने बि भइसआ बुंदों आरोना मोननैसो खोथा बुंदोंमोन आं भिडिअखौ होनाय जायासै नोंथांमोना बै चेनेलाव थांनानै नायनो हागोन भाइरेल जाखागोन बियो 100% खा भिडिअआ भाइरेल जाखागोन एबसुआ माने गाज्रि खामानि मावनायफोरखौ लामा दिन्थिग्रा मानसिमोन सिगाङो दा बेफोरबायदि मानसि नंला होननानै बि भइसआ बाथ्रा बुंदों आरोना माने सिगाङो गाज्रि खामानि मावनो थांनाय माने गाज्रि खामानिथिं थांनो नागिरग्रा मानसिफोरखौ होबथाग्रा एबा मोजां लामा दिन्थिग्रा बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरोना ओमफ्राय नंमारगौ सिगांनि दिनाव बेफोरबायदिमोन जोंहा एबसु गेदेर बिथांमोना गाज्रि खामानि मावनायफोरखौ होबथाग्रा मानसिमोन दा दिनैनि दिनाव मा आं जेबो बुंनांगौ खोथा गैला बेखौ गासिबो मिथिखायो माने एगेन्स्टनि खोथा जालायगोन बेफोरबायदि बुंबा नङा होनबा लोगोफोर जोबोद कन्ट्रभार्सिनि खोथा जालायगोन बुङोब्ला दा बेनो आरोना दा आंनि सेराव बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोना बुंबानो जाबाय न कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दा बेखिनिसै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दा बै सिस्टारना बे जास्ट नर्मेल माने बागुरुम्बायाव बियो सेलेक्ट जायासिनो टेट'नि थाखाय दा बेखौथ' आं बुंनांगौ खोथा गैला नेक्स्टआव ट्राइ खालामबानो जाबाय नङा होनबा लोगोफोर जायफ्रा टेट' दं बे बबे माबानि जाखो बे टेट' एलाव गैया बेफोरबायदि जादों आरोना दा बेनोसै नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बि भइसनिया माबाफोर गोरोन्थि जादों नामा ना बिनि खोथाया राइट जादों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों एसे फोरमायहरब्लानो जाबाय दै अब्ला बेनोसै भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन जास्ट सिम्पोल आपडेट होनाय जाबाय आरो बि भइसनि क्लिपखौ आं ससेल' होदो दे मानो होनबा बे गुबुननि चेनेलनिफ्राय लानानै माने खस्थ' खालामनानै पडकास्ट भिडिअ बानायदों दा बेखौ जोङो लानानै डाइरेक्टलि भिडिअखौ गोलाव आपडेट होबा जानाय नङा ना बेनिखायनो ससे क्लिप होना होबाय आरोना बुंदो दा नोंथांमोना मा गोरोन्थि बुंखो ना राइट बुंखो बि भइसआ दा बेनोसै आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों दै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थायो अब्ला बेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय